फेरे खाबाय खबाय लामसागो सिपेन मथा याकर फेरे खाबाय खबाय लामसागो लाइन स्लामनाय ओइ पेटे इप्राले ভাই তিনি 23 তারিখ জুন 2023 শুক্রবার দলপতি পঞ্চায়েত নতুন দলপতি পাড়া 23 পরিবারনি 28 ভোটার মথাতাই সিপিএম याकारै जोंनि पार्टी IPFT वो जॉइन खायफैगा और पार्टी IPFT गंडातुइसा कमिटि नङै आं सागबाय थां पार्टीनि विभागीय प्रेसिडेंट एवं जोंनि युथनि प्रेसिडेंट कारण ज्योति बर सह जों फायै बरनो लामसाफायगा एलाकानि बरक ताबक साइमानखा बेक टू बेक जॉइन उइन दङ मथाताय सिपिएम याकारै कारण এই যে मथा पार्टीनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड अब थकाय तथा अब बुइनो बेबकुफ खालामनानै कारण IPFT नि त्रिपुरालेण्ड सौयाखौ ग्रेटार त्रिपुरालेण्ड कखनो लाख अब पाब्लिक साइमानखा अबनबारि तुरुक बेक टू बेक से मथा एवं सिपिएम याकारै जोंनि IPFT जॉइन खालाय दंफायो सारा त्रिपुरानो कारण बरक वांसका सेखां त्रिपुरालेण्ड स्नामगाना त्रिपुरालेण्ड माइ पैखायसे ग्रेटार त्रिपुरालेण्ड नै बरक वांसयनो जोंनि बेक टू बेक फाइ दं अबनबाय हामबाय जारा फाइनाय दंनो बरनो खाकसां याफारै जोंनि पार्टी IPFT नि डिविजन कमिटि मै हामबाय याफार जों खुलुमगा जों जतोगुतुं जोंनि साराव दङ जोंनि पार्टी दङ बुनै दिनै लेजार हिंसिं जों जिबुनो अबता हायो जों जतो बुसमाय फैबायका जतन थानजाखै सामतांनाय जों जतन नंनो नायनाय गामाय आसुसुंखौ जोथमासे दल खमा ओखाय त्रिपुरा मथाथ' थांजाथाव परबिस पिनबो थांजाथाव ओंखाय अबन बागै उर थाइमबो नायखा ओइया मुक्सा दाबि दगा माइया ओंखाय माइया फतं खिथो जिनि हले जों माइया फतं खिथो बेयाव फाबो त्रिपुरा लेने थांसिने फायका IPFT अबनो साजाखा आरो सामान्य एसेनो फायका